बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गोरिब फरायनायाव गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेनि उनाव दङ बाबुराम बसुमतारी रिंगुदामसा दैदेनगिरि बे खेराइ फोरबोखौ रिंगुदामसा हानजा दङ। बिथाङानो जाहैबाय रिंगुदामसा अमर बसुमतारी थाइगिरगुरि गामिनिनो बर' दौरि बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि उनाव दङ फुलेस्वर बर' हारिसा दौरि बिथांखौ आङो होनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि उनाव दङ नक्सिमा सम्फा नार्जारी थाइगिरगुरि माइनाव आफादनि आफादगिरि गाहाय खेराइ फोरबो खुंफुं आफादनि माइनाव आफादनि आफादगिरि। बिनि उनाव दङ बिनि उनाव दङ उदां नार्जारी दिनैनि बे खेराइ फोरबोखौ बरायनायनि हाबाफारियाव बैराथि हिसाबै गायसननाय मोनखानाय दङ। बिथाङानो जाहैबाय बैराथि। बिनि उनाव दङ सुमुथि बसुमतारी बिथाङाबो बैराथि। बिनि उनाव दङ मोनसे समर सिं नार्जारी जोंहा अमा मानै बोरमा फान्थाव मासे दाउला मासे आरो फारौ जरासे बेबायदिनो गोबां नांगौ मुवाफोरखौ बिथाङा दान होदों। बेनिखायनो मान होनो थाखाय जोङो आफादनिफ्राय फरायनाय जायो। बे बिथांखौ आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो फरायनो थाखाय। बिनि उनाव रबिल मुसाहारि लेङाइ नेहाथारि रामफुरि बियाद दुलाराय गुदि बाथौ आफाद बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ खावलायनाय जाबाय। बिनि उनाव दंबावो बिथाङा जाहैबाय नक्सिमा प्रिया बसुमतारी अर्गानाइजिं नेहाथारि माइनाव आफाद क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि उनाव जोंहा दंबावो धोनिराम बसुमतारी थाइगिरगुरि गामिनिनो गारजेन गामिनिनो सासे बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेयावनो जोंहा आलासि सिनायथि होनाय हाबाफारि बे हाबाफारिया एसेयावनो जोब्बाय। दानिसो सिनायथि होलांनाय गाहाय नेहाथारि बिथाङा सिनायथि होनाय हाबाफारि बेखौ मावफुंलांबाय बेनि थाखाय गोजोननाय थाबाय। दा आङो सिनायथि होबावनांगौ दं होननानै सानदों। बेनो जाहैबाय दानिसो सिनायथि होलांनाय थाइगिरगुरि गामिनि गारजा आरो खेराइ खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि समर बसुमतारीखौ जोंनि गेजेराव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों आरो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। गोजोननाय थाबाय गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय।
बे समाव आंनो सिनायथि होनो सानदों आलासि सार आरो मेडाममोनजों फैफानानै जोंहा सेरफांगुरि बर'फोरानि समाज सिबियारि बाथौखौ मोजां मोनग्रा जोंनि बियाबजों नांथाबग्रा मोनसे अबिनाश नार्जारि बिथांखौबो जोंनि गेजेराव सिनायथि लानो थाखाय खावलायदों आरो जोंनि मोनसे बर' जिमादारि बिथांखौबो जोंनि गेजेराव सिनायथि लानो थाखाय खावलायदों आरो थाबाय फरायनायखौ आजावनायनि थाखाय आरो बे समाव सिनायथि लानो सानदों बिथांनिनो सोलोंसा जिमादारि मोनसे दैदेनगिरि हाज'वारि बिथांखौबो जोंनि गेजेराव सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै थाखाय खावलायबाय गोबांथार आलासि दङब्लाबो जोङो सिनायथि होजोबनो हानाय नंला समनि आंखाल बेनि थाखाय सिनायथि होनो हायैनि थाखाय निमाहा बिबाय दा बे समावहाय जोङो फारसे आवगायलांदिनि समाबो गोबां थांथारबाय आङो सल' खोथाखौ खोनासै सिदा सिदियैनो थोंजोङै जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय गाहाय बिबुंथि लाखिनो थाखाय आङो खावलायनो सानदों दा बे समावहाय जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनो हानाय दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफादनि आफादगिरि मुस्रिमा रक्तिमा बसुमतारीखौ दा बे समावहाय जोंनि गेजेराव बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायबाय गिबि गोसो गोरबोनिफ्राय थाइगेरगुरि गामिनि रायजो राजा आरो खाथि खालानि साफ्रोमबो नुजाफैनाय फोरबोआव फंनैसो लाखिनो लाबोनाय दिनैनि बे फिसा जथुम्मायाव बाहागो लानाय आफादखौ दैदेननाय आफादनि लोगोसे बे आरो आंजों लेंहरनानै लाबोजानाय जोंनि आरो लोगोसे जोंनि रामफुरगुरि दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि सुकुसिं बसुमतारी फंबाय आरो आंनिनो माइनाव लोगो दुलाराय गुदि बाथौ आफादनि दख'रानि माइनाव आफादनि आफादगिरि सबिता बिथां लोगोसे नेहाथारि आरो नैबे दिनैनि खेराइखौ खुंनायाव जोंनि बाथौ अजा जाय बिथांनि मुङा माइदि आरो जोंनि बिमा देवसि मन्जु बिथांजोंनो लोगोसे बैराथिफोर दङ बिनानावमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बेजों लोगोसे दानिसो सिगां सिनायथि होलांनाय बिजु बियो जोंनि दख'रानिनो नेहाथारि बिथांनोबो आं रोजा रोजा साबायखर होबाय आरो बेजों लोगोसे गोबां आं मुं सख'नो हायै आरो समा एसे मोनाद्रायबाय हिसाबै बिथांमोननि मुंखौ सुवाब्लानो जाय बिथाङा सिनायथि होलांदों बिथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ खेबसे आरो फिन जासिबावबाय आं सानदों दिनैनि बे खेराइयाव सावरायनो मा बुंनो मानो होनबा बे सावरायनायाव आं बुंनो मोनसे पइन्ट मोनाखै आरो आं मानिफ्राय सावरायनो जेरावहाय सावरायनायनि थाखाय मोनसे थिखानाय गैया ओंखायनो नोंथांमोनखौ गेजेरावनो ज' आं बारा गोलाव मिटिं बायदि लेक्सार होनाय नङा फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनोसै बिराद गोजोननाय आरो मोजां मोनदों आङो जेब्ला नैबे थानसालिखौ आङो
सिगाङाव बेखेवफैनो मोनदोंमोन दिनै बोसोरबाजों आं आरो खेबसे फैबावबाय रायजो राजाफोरनिया आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननायखौ जासिबावबाय आरो बे आफा बोराइ बाथौ थानसालियाव आंनि गोरबोजों बयखौबो खेबसे आफा खबनो थाखाय आं खावलायबाय बोसोरबाजों आं खेबसेबाव आफा बोराइ बाथौनि अननायाव नुजाफैनो मोनबावदों आं बिराद मोजां मोनदों आं जोबोद बाख्नायदों गोसो गोरबोजों आं बिराद रंजादों मानो रंजादों एसे सिगाङाव बिथाङा बुंलांदों जोंहा बिजुआ मा होनदों बियो माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथां गामि आफादनि जोंहा मिरु आफादाव बेखौ बिथोन होखानायखा बे समाव आं फंसे बुंलांदोंमोन माइनाव आफाद दानानै ला ओमफ्राय जरा थाखा होनानै खुलुम दिनै मोखाङाव नुजाबाय नङा होमबा खुलुमो दा नोंथांमोनहा बयबो बिराद मोजां रां जराखौबो होनांगोन नोंथांमोना हयथ' फुन्जिबो जाबाय खोमा बोसोरबाजों बेसेबां जाखो थेंक इउ जोबोद मोजां रोजा रोजा साबायखर गोसो गोरबोनिफ्राय माइनावफोरखौ माइनाव नङाबा जानाया बिराद दिगदार नंगौना नङा न' बांखौ माइनावासो लाखियो हौवाफ्रा होनगोन मा हाग्रानि फिसा नङा होमबा हाग्रानि फिसा खिन्थु हाग्रानि फिसा होनना हाग्रायाव थादलानानै जानाय नङा बारि बेरा हमथाबाय खुन्थिया गोरा जानांगोन हाग्रानि फिसाया खुन्थिया गोरा नङाबा लोरबां लोरबांबा एन्जरा जिनानै खारलाबायलाङो नङा होमबा माइनावफ्रा ओंखायनो एन्जरखौ गिसिनो नाङा मानो दा माइनावफ्रा गथ' सासे सानै जोंनि बिहामजोफ्रा धोरोमाव नांथाबाखै बायदि आं मोनदों मानो होनोबा बिसोरो गावनि गथ' गोरलैखौ बिहाव बिखुनजो बुरखायनो गोरों जानांगोन नङाबा बहत गाननानैबो खारजालांगोन नङा होमबा गासैबो खारो बिमा बिफाखौबो लांदां खालामो दा जों बेखौ खालामनांगोन अननायखौ होनांगोन जों अननाय होनो रोंबासो जों अनजाफिनगोन बे भुल मावदोंबा जों बेखौ क्षमा होनांगोन बिमाया जों गुबुननिफ्राय लाबोनायखौ दांगाब सिंगाब रायोबा बे मा जागोन जोंखौ गाज्रि मोनगोन जों सोरजों जानांगोन बिमाया फैनाय बिहामजोजोंसो जानांगोन नङा होमबा गावनि गथ'खौथ' जों सोरनोबासो हरनांगोन आंहा फिसा हिनजाव दंबाबो बे बैनिसो जाहैगोन मालायनिखौसो आंनि आंगो खालामनानै लानांगोन माइनावफ्रा रोंनांगोन जाहाथे जोंनि बिहामजोफ्रा नैबे दानि गोदान मुगायाव ससियेल मिडिया गाज्रि ओंखारदों बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन फैगासिनो गाननानै मोसानो नाङा माइनावफोर दाख्लै ससियेल मिडियायाव नुबाय नङा होमबा सोरबा देखायनायखौ जोंना सोरबा सोलोङो जों बेखौ सोलोंनो नाङा आंनिबा मानो बुजाखो दाखालिलाय गावनि आखलावसो बुजादों नङा होमबा जों गावनि देहाखौ मानो बिमा बिफा फिसा फिसौ थानानै मानो बेबायदि मोसा मुसि देखायनांगौ रांखौ बिदिजों बुथुमनानै जाबाल' मोनजायो नामा मोनजायो माइनावफोर बिदि मोसाब्लानो देखायलाबा जोंहा न' बां दङ हा हु दङ जों मा मावनांगौ जों फिसा फिसौ दायै लुयै फाननानै बिजनेस खालामनानैबो जों जानो हायो नङा होमबा जों बेफोरखौ सोलोंनांगौसो बै गाज्रि हुदाखौ जों लानो नाङा ओंखायनो जों मा होनदों जोंनि नैबे धोरोमखौ सिगाङाव लानानै आफा बोराइ बाथौखौ सानफ्रोमबो जोङो गय जरा फाथै जरा होनानै थाखा जरा होनानै खुलुमोबा आफाया जोंनो बोरखौ होगोन ना होआ होयो नङा होमबा बे आफानि अननायावसो जों थांनानै दङ जोंहा माबा खैफोद आफोद जागोन जों आफाखौ गाबज्रिनांगोन आफाखौ गाबज्रिखांनानैसो जों डाक्टार अजा हमनांगोन नङा होमबा होमबासो जों गागोन गुबुना जोंखौ बायदिसिना होनगोन जों बाहाय थांनो नाङा जोंखौ माबा न'खराव एसे गोग्लैसोनाय नुयोबा गुबुन धोरोमनि मानसिफ्रा जोंखौ बोनो गोरलै मोनो बे समाव जोङो गोबाङानो गुबुन धोरोमाव बारस्लायलांदों बेफोरनि थाखायनो आरो जोंगा मागा देरलांनायखौ नुनानैबो जोंनि नैबे आफा बोराइ बाथौआव जों जे दा खुलुमो बै टाइमाव जोंनि माखासे आइ आफा बिदा फंबाय जोंनि सोरबा जानागुरु होन सोरबा माबा होन एसे लोंला जालायाव जोंना एसे सर गैया बर गैया जानायाव
एसे दोरोदलांदों नाथाय दिनै आफाद दानानै जोंनि आफादा बिसोरखौ हमथानानै जायफोर जोंनि जानागुरु जे बिमा देवसिगिरि बिथांमोनहा दिनै साबायखर ओंखायनो आं दिनै नैबे नोंथांमोननि सिगाङाव जोंना बे गोदोनि बिदन लानायानो बिराद जोंब्ला माब्ला रिमिन लानायखौ जों मोना आरो दानाय जानांगोन एरनाय आगर जानांगोन फारि एरखोनाय आं मोजां मोनदों दिनै नैबे खेराइखौ नायनो फैनायाव थफ्ला थफ्लि लानानैबो आं जिरायनाय नुबाय बिराद गोजोननाय मोनबाय आङो गोदो आबै आबौमोनखौ नुदोंमोन आङो सिमा जोमै जोमै खाथु खाथु सिफुंथिं गोदोनाथिं गान्थि खालायनानै सिमा जोमनानै थाङोमोन नङा होमबा जिगाब सायाव दुंबुर जनानै नायोमोन नैबे परिबेसाव आं नुफैबाय माइनावफ्रा फिसा फिसौ लानानै नै जिरायदों दा बे उन्दै उन्दैखौ फोरोंनांगोन जों बिमा माहारियासो फोरोंनांगोन नङा होमबा दिनै खेराइनाय लाबोबाय मा मोसादों मा मोसाया बिसोरनि गोसोआवथ' एसे थाखारगोन बाथौआवबो माइनावफ्रा जोंनि बिहामजोफ्रा नैबे आफा बोराइ बाथौनि आथिङाव उन्दै उन्दै गथ'खौ लानानै जाहाथे दिनैनिफ्राय खुलुमनो आरो सिबिनो फोरोङो आं बेखौ खावलायदों आं गोबां लेक्सार होनो सानाखिसै माखासे बिबुंथिगिरिफोरबो दङ टाइमाबो जाबाय बांद्राय आं बुंबाय थायोबा खेराइनि टाइमाबो लावलांगोन आं नोंथांमोनखौ फंसे फंनैजों खावलायनाय थाबाय अननानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावनो नाङा आरो जोंनि बिहामजो थाखोनि मानसिफ्रा जाहाथे न'खरखौ मोजाङै दैदेनलाङो बेनो आंनि जोबथा खावलायनाय आरो जोंनि फिसालाफ्रा जाहाथे मोजाङैनो बिमा बिफाखौ सनमान होयो आरो गावनि बिसि न'खरखौ मोजाङै दैदेनलाङो बेखौनो खावलायनानै आंनि नैबे फंनैसो बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय आरो आङो नोंथांमोनखौ फंनैसो आफा बोराइ बाथौखौ गसिनानै गाबज्रिनो थाखाय खावलायनाय थाबाय जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय बर' हारिनि खुलुमबाय दानिसो बिबुंथि लाखिलांनाय बिबुंथिगिरिनिसिम खुलुमनाय सिबिनाय जासिबाय बिबुंथि लाखिगिरि मेडामा गावनि समखौ लानानै धोरोम सिबिनायनि सायाव आरो माइनावफोरखौ गाज्रि लामा फारसे थाङालासिनो थांनायनि थाखाय सांग्रांथि होनाय बिनि सायाव गेबेङै बिबुंथि लाखिलांबाय फिन खेबसे बिनि थाखाय दानिफ्राय बिबुंथि लाखिलांनाय दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफादनि आफादगिरि मुस्लिमा रक्तिमा बसुमतारीनिसिम रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय दा बे समावहाय आङो बिबुंथि लाखिनो सानदों रायजो राजाफोरनिसिम एसे खावलायनो सानदों जे आधा घन्टासो जाहाथे धर्ज हमनानै थाबावो जोङो सानैसोनिल' बिबुंथि लाखिबावगोन सुंद'यैनो दा बे समाव बिबुंथि लाखिनो सानदों क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफादनि दहाय आफा बोराइ बाथौ खुलुमबाय रायजोफोर दिनैनि बे थाइगिरगुरि गामिजों खुंफुंजानाय खेराइ फोरबोआव
बाहागो लानाय गासै बाथौ सिबियारि सिगाङाव आंनि देरसिनफोरनिसिम आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसे बैसोआव आंनि दुइसिन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय आरो जिउआव मुक्ति देरहासार आरो शान्तिनि बोरखौ जासिहरबाय। लोगोसे आफा बोराइ बाथौनाव साफ्रोमनिबो गाहाम हामलायथिनि आरज गाबहरबाय। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि माइनाव आफादनि मानिजाथाव रक्तिमा बसुमतारी मेदाम आफादगिरि, लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि रामफलबिल दख'रा गुदि बाथौ आफादनि मानगोनां आफादगिरि सार आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दख'रा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि फारियै अमर सिंह बसुमतारी सार आरो सोरां मुसाहारि सार आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय रामफलबिल दख'रा माइनाव आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो आं मिथिजोबै गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां दैदेनगिरि, लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफादनि बाहागो लाफैनो हानाय अर्गेनाइजिं सेक्रेटारि आब', लोगोसे दिनैनि बे खेराइखौ खुंफुं आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि, लोगोसे थाइगिरगुरि गामिनि खेराइ खुंफुं आफाद माइनाव आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि, लोगोसे दिनैनि बे फुजा फोरबोखौ खुंफुंगोन मानगोनां सिबिजाथाव बिमा देवसिगिरि आरो बिथांनि हासबेन्ड आदै आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बिबान मोननाय बिबान रुजुनना लानाय मानगोनां बैराथि आरो आइ आफा बोराइ बाथौ गासैखौ खुलुमनायखौ बयनिसिम कर्मजोंनो गावखौ बिदाय होनांगौ जायो। कर्मआ मोननै रोखोम थायो, मोनसेया गाज्रि रोखोम, मोनसेया मोजां। मोजांखौ बुङो धर्म, गाज्रिजों थाङोबा अधर्म। धोरोमनि फिथाइया पुण्य, गाज्रिनि फिथाइया पाप। जोङो देब देबीखौ दुखु होयो खैफोद आफोद जायोबा, देब देबीनि नङा थायो जोंनि कर्मनि फिथाइखौसो जों मोनो। गाज्रिनि खामानि मावोबा बियो साजाखौ मोनखागोन, मोजांनिब्ला अरायबो देब देबीनि मदद सहायखौ मोनगोन, अननायखौ मोनगोन। धोरोमनि लामाया गासै मोनब्रै। गिबियाव दङ देहेन, देहेननि गेजेरजों जोङो
खोमसि साननाय खोमसि फोथायनाय माबा मोनसे गाज्रि साननाय संसाराव जोङो सानस'हायै बेखौ जोङो सोरांनि लामायाव लाबोनानै होफैनो हायो। बेनि उनावहाय फुजा फोरबोनि गेजेरजों जों मुक्ति मोनो। संसारनि सोलिलांनायखौ बारग'लांनो हायो। थामथियाव फोसाबनाय मानसिया जेराव फोसाबनाय दङ बेयाव सान्थिया दङ। जेराव सान्थि थायो बावसो अनलायनाय थायो। जेराव अनलायनाय थायो बावसो धोरोम थायो। जेराव धोरोम थायो बेयावसो मोनसे धोरोम थायो। जेराव मोनसे धोरोम थायो बेयावसो मोनसे हारि थायो। जेराव मोनसे गासैबो बे फोसाबनायावसो थायो। फोसाबनाया गावखौ फोसाबग्रोयो, बेनि उनाव न'खर, न'खरनि उनाव समाज। फोसाबोब्लासो न'खराव जौगायो, सान्थिया फैयो, डेभेलप जायो। ओंखायनो जोङो फोसाबनाया गावनि मुक्ति जै आरो सान्थि गासैबो बेयाव थायो। जोबथारनायाव जोङो दाना बबे बायदियाव होयोब्ला मोजां, जेरावहाय गुवार, जेरै जोंहा बाथौ आफाद दङ। बाथौ आफादाव बा बबेबा मोनसे फुजायाव माबेबा मोनसे फोरबोआव जुदि दान होयोब्ला जोङो साननानै ला नोंसोर नंगोन थाइसेल' दान होदों, नाथाय बे थाइसेया थाइसे दाननि जोङो थाइसे रांजोंनो जोङो साननानै लादो नोंसोरो बाथौनि मुङाव, बाथौ धोरोमनि मुङाव बा बाथौ आफादाव दान खालामदों। बे थाइसे रांजोंनो आफादा खामानि मावगोन धोरोम फोसाबनायनि, आइ आफानि। जुग जुग जों मिथिसयै समनिफ्रायनो बाथौखौ बर'फोरा सिबिबोदों। बाथौ होनोबा बर'आनो, बर' होनोबा बाथौखौनो बुङोब्ला खम जाया। बाथौ होननाय लोगो लोगो बर' होननानै मिथिगोन, बर' होननाय लोगो लोगो बाथौ होननानै मिथिगोन। दा बाथौ सिबिनानै बाथौनि मोजांखौ लुबैनानै गोबां मानसिफोरा रुंसारि जालांबाय, जों बेखौ सानस'हरनो हागोनसै। आरो बेजों लोगोसे बाथौ धोरोमा जेसेबां थागोन एसेबांनो बेसेबां बाथौ सिबियारि जोनोम जागोन। जोङो बिनि थाखाय सानस'हायै जिउमा, सानस'हायै मानसिनि जोङो थाइसे दानजोंनो खामानि मावनो हायो। जोंनि संसारा सोरजों दैदेनजायो? जिउमाफोरजोंनो दैदेनजायो। दा बैसोर जिउमाफोरनो जुदि जोङो बे थाइसे दानखौ बिथांमोननो दान होयोबा बै जिउमाफोरा मानो जोंखौ नाया, मानो जोंखौ अना, जोंखौ अराय मोजां लामाजों दैथिनलांगोन। दिनै खेराइ फोरबो होगोन। खेराइया बे फुजाया साधारन फुजा नङा, मुलुगनि बयनिख्रुइबो साबसिन धोरोम, साबसिन फुजा, बियो देरसिन फुजा। बेयाव मानसिया फुजाखौ होगोनब्लाबो जों जगारल' खालायगोन, नांगौ मुवाफोरखौल' जों जगार खालामगोन। बुहुमनिफ्राय मोननाय, जोङो जोंनि मावना दांनानै मोननाय जे मुवा बेखौ जोङो इसोरनो जगारल' खालामनानै होगोन। आइ आफायानो गावसोरनो नाजावगोन, जों जगारल' होनांगौ।
बे फुजाखौ जायाखै जों बोरै बुंनो हाया। बे फुजाखौ होनबा नोंसिनि जेने बोर बिनाय बेयो थारैनो जाफुंनायनि फोरमान दङ। जारिमिन हिसाबै संकसआव जों दा खेरायो। बे संकस खेराया माबोरै जाखो मिथिखासै बयबो एफा एफा। बिदि जाबायमोन थांखि लादोंमोन अब्ला बोराइ बाथौआ गावनो सिमां मोगथां नुजानानै फोरमायो नरनारायणनि सिगाङाव, नै नरनारायण नोङो सानजा रायजोखौ जै खालामनो सिगांदोंब्ला नोङो बर'फोरनि आसार खान्थिजों जेनेखि फुजा होनाय बेखौ नागारबाय। दा बे खान्थिजों फुजा होफिनाबा नोंनि सानजा रायजो जै खालायनाया फेलें जागोन। जेब्ला बेबायदि खोथाखौ बिथाङा मोनो होनब्ला मा खालामनांबाय, बर'नि गासै आसार खान्थिजों बिथाङा संकसआव खेराइ होबाय। खेराइ होखांनायनि उनाव जेब्ला सानजा रायजोखौ जै खालामनो आवगायबाय बा जुद्ध खालायो अब्ला जुद्धआव जैयानो जामारबाय। होनबा नाय खेराइ फुजानि गोहोआ बेसेबां। आं बेखौबो साननानै नाय, बे जुद्धआव बेसेबां मानसिनि थैनि बानाजों थैजों गेलेनांदों। हाजार हाजार लाख लाख मानसिया बेवहाय फोजोबस्रांजादों, दानथारजादों। बिसोराबोथ' धोरोम दंमोन। बिसोर सोरबाया शिबखौ सोरबा कृष्णखौ गावबागाव धोरोमनि इसोरखौ सिबियोमोन। थेवब्लाबो बेखौ हेव जेबोखौनो सानाखै आइ आफाया बर'फोरनि धोरोमखौ बोखांफिननो। धोरोमखौ बोखांफिननायल' नङा, बर'खौनो खौसे खालायनो नरनारायण सिलाराया हिन्दु लानानै जोंनि बाथौ बोराइखौ बाथौ धोरोमखौ नागारनानै हिन्दु लादोंमोन। दा बेखौनो लाबोफिननो, बर' खालामफिननो बिथां आइ आफा देब देबियानो मोनसे बेखौ खालायना होदोंमोन। नाथाय राजनिति बिथांमोना हारसा जानानै थाफैबाय। जों बर' हिसाबै बर'यै थाबाय। बेयो मोनसे खौसे खालामनायनि इंगितमोन। बेजों लोगोसे गोथां जारिमिन हिसाबै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दाखालिसो जोंहा उदालगुरि जिल्लायाव जे जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि 11थि बोसोरारि जथुम्मा जालांबाय। बेनि क्लसिं सेरेमनियाव जोंनि आलासिया बिश्वजित दैमारि सारमोन, जाय दिनैनि आसामनि आयेन आफादनि स्पिकार बुंथिगिरि। बिथाङा मोनसे फोरमायथिदों खेराइ फोरबोनि गेजेरजों, खेराइ फुजानि गेजेरजों गावनि जाफुंसारनाय। बिथाङा मोनसे समाव बोसोरथाम खेराइदोंमोन। बै बोसोरथाम खेराइनायाव बिथांनो आइ आफा देब देबिया मोनसे बोर होदों। बे बोरा जाहैबाय, दा दिनै फोरमान जाबाय। बिथाङा जोबोद सोमोनांनानै खोथाखौ जोंनि सिगाङाव, रायजो राजानि सिगाङाव फोरमायथिदों, उदाङै फोरमायथिदों। होनबा खेराइ फोरबोनि, खेराइ फुजानि गोहोआ बेसेबां साननानै नाय। दिनैहाय बेवहाय 33 कौटि देब-देबा दंफैयो नोंसिनि गामियाव, नैबे फोरबोआव। बिसोर आइ आफानि जोंनि सायाया, जे जोंनियाव दिनै सोरांनि सायाया बयनावबो नोंथांमोननियाव नांनानै दङ। बै सोराङानो नोंथांमोननि साननाय हनायखौ जाफुंसार होगोन।
दिनै जोङो आगुनि समाव खेराइफोरखौ थाला थामसायै खेराइबोबाय नाथाय दिनैनि समा गोबां सोलायबाय आरो सोलायनांगोन बेयावहाय गोबां न'खरनि साननाय आखा आकांक्षानि खोथा दं जाहाथे बे साननाय आकांक्षाया फुरा जायो बेखौ नोजोर होनानै बयबो आब्रुथियै खुलुमनांगोन सिबिनांगोन दिनै असुरफोरासो आफा इसोरनि थानाव आफा इसोरनि सिगाङाव दावराव जायो नांलायो खमलायो गाज्रि आखु दिन्थियो नाथाय मानसिफोरा देब-देबिया बिदि देखाया आफा इसोरनाव मा खालायो बोरसो बियो जाय बोरजों जै जायो गोथार जायो शान्ति मोनो दा आं मोनसे खावलायनो सानदों मानो बुंदों आङो जोंनि गेजेराव भक्तनि गेजेराव सोरबाया बोर बिनो हानाय गियानानो गैया मा बोर बिनांगौ मा मानांगौ बेनि जेबो ओंथि गैया साननानै ला उन्दै उन्दै गथ'फोर बिथांमोनानो बोर बिनानै लानो हाया बेनिखायनो आङो दिनैनि गेजेरजों खावलायनोसो सानदों जाहाथे लेखायाव लिरखानानै लानाय मोनसे नट हे नट बायदि जोङो लिरनानै जाहाथे जयै दिनै बे समाव बयबो जमा जादों बे जमानि समावनो आइ आफानाव बै लिरनाय नटजों जाहाथे जोङो बोर बियो अब्ला बयबो बे बुंनाय सासे बुंथिगिरिया बुंनायजों बुंफालांनानै जोङो बोरखौ साफ्रोमबो लानो हायो जौगानाया बयनोबो नांगौ डेभेलपआ बयनोबो नांगौ शान्तिया बयनोबो नांगौ दैया बयनोबो